बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोननानैबो जों बेखौ बेयाव वार्निंखौ जों होनाय जाबाय असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोरबिलाय आं तो मानगोनां रायजोफोर नैबे UPPL नि बारग'येम मानगोनां खाम्फा बरगयारिनि गंसे मन्दिराव सोरबा सिख्लाजों गोदानै हाबा जानाय बिबार माला गानलायनाय फट'आ दासान्दि फेसबुकआव ट्रेन्डिं भाइराल सोलिगासिनो दं रायजोफोर दा बेनि रियेलिटिखौ सोरबाफोर मोनथिबायोब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलाय सैथोआ मा आंबो एसे मोनथिनो लुबैदों आरोना दा गुबै टपिकआनो जादों जोंहा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेबनि सायाव मानगोनां दावराव देख्रेब सार इलेक्शननि सिगां रायजो राजाफोरखौ गोबां थगायबाय फारसेथिंजाय एबसुआ दिल्लीयाव सोमावसारहैदों फारसेथिंजाय मैयायो सेक्रेटारि गेट मोखांखैजानो न' एसटि न' रेस्ट गुबुन हारिया रोजा रोजा सुबुङा धरना होनायखौ नुनो मोन्दों जायखौ जों बर' हारिनि उथुमैबो होननानै बुङो क'क्राझारखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सार नोंथाङा जुदि खाबुखौ जासिनानै होआमोनब्ला बिथांमोनहा बिनानै जानो थाखाय खाबु मोनाखैमोन आरो मोननायबो नङामोन दिनैहाय नोंथांनि एन्टि इलेक्टुरेल आरो इएमफोरा मा बुंगासिनो दं थांनाय बिटिसि इलेक्शनाव राजनिति मुलाम्फानि थाखाय नोंथांमोना एसटि होगोन होननानै आरो एसटिखौ होनो हाया होनना मोनथिखानानैबो बिटिसिखौ दावराव दावसि खालामनो थाखाय नोंथांमोना बे बाथ्राखौ बुंनानै भटखौ लादों नङा होमबा दिनैहाय बिक्रम दैमारि अमर सिंह बसुमतारी दावराव देख्रेबमोननि खोथाया मा भेलु दं जेबो भेलु गैया आरो मानगोनां रायजोफोर फैबाय थानाय जितु 2026 नि आसाम विधानसभा इलेक्शननि सिगां बिपिएफआ नोंथांमोननि जायगायाव फैसाफोर रानहैनो हागौ अन्थाइ खाम्फाफोर गायसनहैफानो हागौ भटनि थाखाय गावसोरनि राजनिति मुलाम्फानि थाखाय नाथाय गोसोआव ला मानगोनां रायजोफोर थांनाय जितु 17 बोसोराव बिपिएफआ सेक्रेटारियेट अफिसखौबो कमप्लिट खालामाखिसै हाइपालि दालांखौबो कमप्लिट खालामाखिसै मेडिकेल कलेजखौबो कमप्लिट खालामाखिसै बेफोरबायदि गासै आद्रा थानाय खामानिखौ जोंहा बिटिआरनि बारग' सिएम मानगोनां प्रमद बर' सारासो मावफुंनानै होदों आरो हाग्रामा महिलारि सारा बेनि सायाव जासे जानानै बेसेबा क्रल थाखा दाहार खालामनानै गालांदों बेफोर दाहारखौबो मानगोनां प्रमद बर' सारासो सुख'जोबनांदों आरोना दा जियानो जा मानगोनां रायजोफोर आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा मामाया एसेम्ब्लियाव बुंनाय बायदिब्ला एसटिनि रिजाल्टखौ नभेम्बर दाननि 25 हठात गाबोननो होनो गोनांमोन आरोना दा गाबोन होगोना एसेबां सियर नंलिया लास्ट डेट 27 होलायबाय आरोना नायनोसै जों एसटि माहारिनि थाखाय रिजाल्टआ मोजां जानानै फैयो ना गाज्रि जानानै फैयो नोंथांमोनाबो बे साननैसोखौ नेनानै थाथ'दो एसटिनि रिजाल्ट फैगासिनो बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों बयबो माने एमएलएफोरजों मन्थ्रिफोरजों एसेम्ब्लियाव दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल एमएलए ट्राइबेल मन्थ्रिफोर दं सिबां बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगोष्ठीनि एसटि नागिरनायखौ स्ट्रंलि जाहाथे होबथायो स्ट्रंलि बादा होयो जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि एमएलएफोरखौ जों खावलायो दा बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय पेपार लिरदों बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय बियो गिदिर गिदिर होदों BJSM urges tribal ministers MLAs to oppose ST status for 6 groups 6 माने communities जाहाथे ST status नागिरब्ला बेखौ अपोज खालामो स्ट्रंलि बे प्रप'जालखौ जाहाथे आपत्ति खालामनो बुंनाय जादों आरो लोगोसे जुदि एसेम्ब्लियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अपोजल' खालामनाय नङा बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निंखौ जों होनाय जाबाय बे पेपाराव दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौ लानानै दाबिखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय जों मेल खालामोब्ला बेखौ आरो फरेस्ट सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोथाय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोनो मोना 6
सयजन जाथिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों शून्य जागोन जोंनि प्रफेसननि थाखाय जोंनो साइफ्रा जेरोखोम आयेन बानायनानै गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रफेसन मोनगासिनो दं एबा सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेखायनो जों जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति संघआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंनो अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनगोष्ठीया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ एसटि खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै मानोना भारत संबिधाननि जारिमिन 366 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाकिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जोंनि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोआव सेयार थाफैनाय 1228 सनाव थाफैनाय बे जायगायाव ओरैनो ट्राइब नङा बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव बुंदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरबो आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो लादों सोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोरसलाय आं दिनै बे बाथ्रायाव बेयाव लिरनाय जादों आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइबफोर दं जेनेबा गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनायसो साखुमारि खालामनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंशी खोथा दं राजबंशीयाव दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससिखा आरो बिसोर दिनै मिक्स कमिटि दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो माने मरान मथक बिसोरबो एसटि गैया आरो जेरै लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर एसटि जाया जानो हाया दा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने आरजेआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा गथे गोदानै बिसोर एसटि जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नानाथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारलायनाय बायदिना दा गथे जों बेफोरखौ जों सुजुग होनो नाङा दा जोंना स्ट्रेट जों एल'मेल' जानो नाङा बे 6 जनगोष्ठीखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना एसटि जायोब्ला खथि जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिखा दा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगोष्ठीखौ एसटि मोना जों बेयाव स्टेन्ड लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जोंहा आपत्ति गैयामोन होनना बुंनो हायो दा मा बुंनाय जाखो बियो माने दुर्बल बियो मरान मथकखौ होयोब्ला राजबंशीनो मानो होनो हाया मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोर मानो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया 6 जनगोष्ठीया एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा माबाखौ होयोब्ला मरान मथकखौ होयोब्ला जोंहा आपत्ति गैया बेबायदि दुर्बल सिद्धान्तखौ जों माने खुनु जों सापर्ट खालामा ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेम्ब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जनगोष्ठीखौ एसटि दावा बेयाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै मानसिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द खालामो दा नङै मानसिनो सार्टिफिकेट होबाय जायो सरकारफ्रा एसटि होननानै बिसोर सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर'फ्रा एसटि होननानै सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द खालाम दा दिनै एफा जुजिगासिनो दं दावराव बेखौ लाजिनो मोना जों समान रावबो जुजियाखै बेखौ जों बुंनो हायो दिनै सरकारफोरनो सार्टिफिकेट होनाय जों
बोसोरनायखौ जों केस होयै जों बेखौ जों गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै नै थांनाय बारनि जाबाय बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9टा समस्तियाव बे ट्राइबेल नङि मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो बुङाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हरबाय थायो गिदिर गिदिरखौ आथा बुङो दिनै बहा थैना दंसैलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै जोंनालाय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन बुङाखै जाथिय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिन्था बिसोर बेखौ बुंना लादों फंसे खोथा बानो बुंजाया ट्राइबेल समानो फंसे खोथा बानो बुंजाया जोंथ' थाङै थाङै गिदिं गिदिं खस्थ' खालामबाय जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कासारखौ जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कासारजों माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कासारखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानै हरनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयखौ बयबो खावलायो थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल मानगोनां रायजोफोर दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन मानगोनां रायजोफोर बाय